दानिया जोङो दिनैहाय बे समाव मोनसे टपिक लानानै सावरायनि टपिकआ जाहैबाय गड इज एभ्रिथिं। गड इज एभ्रिथिं माने इसोरानो गासैबो होननानै जों बुंनो हायो। इसोरानो गासैबो जोंनि मुवा बेसाद जोंनो नांगौ, जोंनो मा नांगौ मा नाङा बे गासैबो इसोरानो। गड इज एभ्रिथिं। दा गड इज एभ्रिथिं होननाय लोगो लोगो बिनि माखासे सोरगिदिंखौ जोङो बुंफोरथिनानै होनो हानांबाय। बे माबोरै गड इज एभ्रिथिं, माबोरैहाय गड इज एभ्रिथिं। जों ओरैनो बुंबाल'थ' जाया गड इज एभ्रिथिं होननानै, नाथाय बिनि एग्जाम्पलखौ होनो हानांगोन। गड इज एभ्रिथिंनि एग्जाम्पला मा बेबायदि। दा बाइबेलाव लिरनाय जे बाथ्रा बेखौ बिनि गेजेरजों जोङो नायनि जे गड इज एभ्रिथिं। बे टपिकखौ आङो नोंथांमोननो दिनै लाबोदों। दा दिनैहाय जोङो बे समाव बुधबार सार्भिसाव जोङो फैदों। दा गड इज एभ्रिथिंखाय बिनियावनो गासैबो दङ। बिनिखायनो जोङो आर'ज गिर्जायाव जोङो जोंनि नांगौफोरखौ इसोरनियाव बिनो फैदों। गड इज एभ्रिथिं माने इसोरानो गासैबो। बिनिखायनो जों गासै जाय डिफरेन्ट गाव गावबागाव जोंनि गोनांथिखौ इसोरा होनो हायो। डिफरेन्ट सोरनो मा नांगौ, आंनि नांगौआ नोंथांनि नांगौजों गोरोबनाय नङा, सोरनिबा नांगौआ सोरनिबा नांगौजों गोरोबनाय नङा, गासैनियाबो आलादा। नाथाय आलादाब्लाबो गासैबो इसोरनियावनो दंजोबो। आलादा डिफरेन्टबाबो गासैबो इसोरनियावनो दंजोबो। बिनिखायनो गड इज एभ्रिथिं। बियो गासैनिबो बिगोमा, बियो गासैबो। बिनिखायनो जोङो दिनैनि बे बुधबार गिर्जायाव जोंनि नांगौफोरखौ दिन्थिगोन आरो जोङो आर'ज गाबगोन आरो जोङो बिनानै लागोन जोंनि नांगौफोरखौ। जोङो दानिया नायनि जे बेखौ मोनबाय जोङो गिबियाव गितफोरनि 91नि सेखौ जोङो फरायनानै मोनबाय जे इसोरनियाव खुलि दङ, इसोरनियाव मोजां सायखं दङ, इसोरनियाव मोजां खुलि दङ। माबोरैहाय? जे एग्जाम्पल हिसाबै जोङो जोंनि न'खौ जोङो थाग्रा खुलि हिसाबै जोङो बानायनानै लायो, नाथाय बियो जोंनि रियेल थाग्रा खुलि जानो हाया। मानोना बेखौ बारहुंखा, सारन्थाइ, गुबुन सुथुरफ्राबो बुख्रेब खालामनानै नोंखौ नस्थ' खालामनो हागौ। बेयो जोंनि अरिजिनेल एकदम मोनसे सेभ खालामनो हानाय बेयो मोनसे मा नङा, थाग्रा खुलि नङा। बेयो मोनसे सायखं गोनां, मोजां सायखं गोनां, नंथारगौ मोजां सायखं गोनां। बियो मोनसे जोंनि थाखाय, मानसिनि थाखाय खुलि नङा। मानोना बेखौ सुथुरा बुफाय बुसि खालामनानै, जोफाय जोसि खालामनानै, बेबायदिनो बुख्रेब खालामनानै, बारहुंखायाबो सारअन्थायाबो गुबुन रोखोमनि फोजोबस्रांनो हाग्राया बेखौ नस्थ' खालामनानै जोंनि न'खौ, जों बानायना लानाय न'खौ, जोंनि बे बानायना लानाय न'नि सायखंखौ नस्थ' खालामनो हागौ। नाथाय मा होनदों? जोंनि नंगुबै सायखं होग्राया, नंगुबै सेभ खालामनो हाग्रा जोंनि खुलिया, सेल्टारा जाहैबाय माया? गोजौसिनथारनि इसोरासो। दानिया होमबा मा? जे जोंनि नंगुबै थाग्रा खुलि, जोंखौ सेभ खालामनो हाग्रा, सायखं होनो हाग्राया इसोरा। बे जाबाय जोंनि सेल्टार, जोंनि खुलि नाम्बार 1 मोनसे, नङा होमबा? एग्जाम्पल आं होबाय, मोनसे एग्जाम्पल होबाय जे एभ्रिथिंनि, गड इज एभ्रिथिंनि बेयो मोनसे, गड इज एभ्रिथिंनि बेयो मोनसे सेल्टार। गड इज सेल्टार माने जोंनि थाग्रा खुलि। दानिया नाम्बार 2 जोङो सावरायनि, जोङो माबाखौ नायनि, बोसोन बिजाबनि 9-10, बोसोन बिजाबनि 9-10। बोसोन बिजाबनि 9-10। गियानि जानो थाखाय नोंनो सिगां फोरबोखौ मानिग्रोथारनांगोन। बे बुंदों नोङो बे गोथारखौ मिथियोब्ला नों न्यायाव बुजिनाया फैगोन। एबार जों मिथिबाय जे गड इज एभ्रिथिंनि गुबुन मोनसे जे इसोरा गियाननि बिगोमा। दहाय सेल्टार जोङो मोननो हादोंमोन, इसोरा सेल्टार, जोंनि थाग्रा खुलि।
बेखौ जों मोननो हाबाय। दानिया इसोरा गियाननि बिगोमा। जे गियानखौ नोंथांनो नांगौबा आंनो नांगौबा जोंनि इसोरखौ नांगोन। नाथाय गुबुन गियाना नंगुबै गियान जानो हाया, नाथाय इसोरनिफ्राय फैनाय गियानासो नोंखौ गियानि खालामगोन। बेनिखायनो इसोरा गियाननि बिगोमा। गड इज एभ्रिथिंनि नाम्बार 2 एग्जाम्पल। बे जाहैबाय इसोरा गियाननि बिगोमा। बेनिफ्राय एबार जोङो नायबावनि माथाइनि बोसोन बिजाबनिनो 22:4 जोङो नायनि। बोसोन बिजाबनिनो 22:4 बे मा बुंदों? फोरबोखौ मानि गुरै जा, अब्लानो नोङो दोहोन आरो मान मोनगोन आरो गोबाव जोरगोन। मोनथाम बुस्थु दं इयाव। फोरबोखौ मानि, नोङो मा मोनगोन? दोहोन मोनगोन। होमबा धोना सोरनियाव दङ? फोरबो इसोर, गोजौसिनथारनि बे फोरबो इसोरनियावनो धोनाबो दङ, बिनियावनो दङ। बेनिफ्राय आरो मानबो बिनियावनो दङ। जे बे इसोरनियावनो, गोजौसिनथाराव थानाय बे इसोरनियावनो मानबो दङ, धोनबो दङ। बेनिफ्राय मा बुंदों? गोबाव जोरगोन। गोबाव जोरहोनो हानायनि बिगुमायाबो बे फोरबोआनो। अब्ला गड इज एभ्रिथिं। गड इज एभ्रिथिं। बिनियावनो मानबो दङ, बिनियाव गियानबो दङ, बिनियावनो सन्मानबो दङ, बिनियावनो मा दङ? गोबाव जोरहोनो हानाय गुनाबो बिनियावनो दङ। होमबा जोंनो गड इज एभ्रिथिंनि जोङो माखासे एग्जाम्पलखौ मोनबोगासिनो दङ। बेनिफ्राय नायदो, गितफोरनिनो 113 बालाब गुसिरिसो। बियो बुंदों जाहैबाय, बियो सांग्रिमा हिन्जावखौ बिसाफोर गोनां खुसि जाग्रा बिमा खालामो। होमबा नायदो, जोङो जायनि थाखाय जोङो खायसे सांग्रिमा जे गथ' मोननो रोङि खायसे सांग्रिमाफ्राबो बे इसोरनियाव बिनानै जे गथ'खौ मोननो हायो। अब्ला जोङो इसोरानो गासैबो होननानै जोङो बुंनो हानाया बिबो मोनसे एग्जाम्पल। बिबो मोनसे एग्जाम्पल। जोङो जास्ट बेखौ हाथियार बायदि जोङो बाहायनोल' नांगौ। जोङो मोनसे जन्थ्र बायदि जोङो बाहायनोल' नांगौ। नोंनो मा नांगौ? नोंनो मा नांगौ? बेखौ मोनसे आगजु बायदि बाहायनोल' नांगौ। नोंनो मा नांगौ? नोंनो मा नांगौ? जे नोङो जुदि सांग्रिमा हिन्जावफ्रा जुदि गथ' नांगौबा बेनो मा बाहायनांगोन? बेखौ गावनि गथ' होग्रा मोनसे जन्थ्र बायदि, मोनसे आइजें बायदि नोंथाङा बाहायनानै बिनियाव नोङो मोननो हागोन। नोंथाङा मोननो हागोन। आरो बेबायदि नोंनो जुदि धोन नांगौबा नोङो बिनियाव बिनानै नोङो मोननो हागौ। नोङो बिनियाव सुथुरनिफ्राय बारग'नो इसा जायोब्ला नोङो बिनियावनो आश्रय लानानै थानो हागोन। बेबायदिनो गड इज एभ्रिथिं। इसोरा गासै, इसोरानो गासै। नाथाय मोनसे खोथा, जोङो सानफ्रोमबो जोङो इसोरखौ बाहायो, नङा होमबा? इसोरखौ बाहायो, नाथाय जों सानफ्रोमबो इसोरखौ बाहायो। थाखा नांगौबाबो जोङो इसोरनियाव आर'ज खालामो। माबा मोनसे गारि जोंनो नांगौबा इसोरनियाव आर'ज खालामो। माबा मोनसे जोंनो नोंहा माबा मोनसे गैयाब्ला, आंखाल जायोब्ला जोङो इसोरनियाव आर'ज खालामो। बेमार जाब्ला जोङो इसोरनियाव आर'ज खालामो। मानो? जोङो इसोरनिफ्राय मोननो लुबैयो। जोङो इसोरखौ बाहायो। जों सानफ्रोमबो इसोरखौ बाहायबाय थायो, नङा होमबा? जों सानफ्रोमबो इसोरखौसो बाहायबाय थायो। जों इसोरखौ इउज खालामो। इसोरखौ जों इउज खालामनानै जोंनि थाखाय मावजानो लुबैयो, इउज खालामनानै। नाथाय बाथ्राया जाहैबाय, नोंथांखौसो इसोरा इउज खालामनो लुबैग्रोदों। नोंथाङा इसोरखौ इउज खालामनायनि सिगां नोंथांखौसो इसोरा इउज खालामग्रोनो लुबैग्रोदों। जुदि नोंथाङा इसोरजों इउज खालामजाग्रोयोब्लासो नोंथाङाबो इसोरखौ इउज खालामनो हागोन। बेबायदि बाथ्राया। नङाब्ला जे जोङो इसोरखौ इउज खालामनो हानाय नङा। मानोना जोङो इसोरजों इउज खालामजायोब्लासो जोङो इसोरखौ इउज खालामफिननो हागोन। जोङो इसोरखौ सिगांग्रो इउज खालामनो हानाय नङा। बेयो जाहैबाय जे गिबियाव जोङो इसोरनि जाग्रोनांगोन आरो इसोरनि बाथ्राखौ जों मिथिग्रोनांगोन। इसोरखौ जोङो नाजावनांगोन। इसोरनि हुकुमखौ जोङो मानिनांगोन। बेयो जाहैबाय इसोरजों जोङो इउज खालामजाग्रोनाय, माने इसोरनि बाथ्राखौ लाजाग्रोनो लुबैनाय।
बिनि उनावसो जोङो जुदि इसोरनि बाथ्राखौ गासैखौबो बोसोनफोरखौ जोङो लाबायब्ला जोङो इसोरजों इउज खालामजाबाय। जुदि जोङो इसोरजों इउज खालामजाबायब्ला जोङो आरो बिनि उल्थायै जोङो इसोरखौ इउज खालामफिननो हागोन। अब्ला नोंनि इउज खालामनाया फिथाइ गोनां जागोन। दिनैनि बे आर'जआबो, दिनैनि बे बुधबार गिर्जायाबो जाहैबाय जोङो दिनै इसोरनियाव आर'ज खालामनो फैदों। जोङो इसोरखौल' जोङो इउज खालामब्ला जोङो मोननाय नङा, नाथाय बिनि सिगां जोङो इसोरजों इउज खालामजागोन ना जायाखै बेखौ साननानैसो नायग्रोनांगोन। अब्लासो जुदि जोङो गाव गावनो मिथिखागोन आङो इसोरजों इउज खालामजागोन ना जायाखै। सोरबाया इसोरजों इउज खालामजागोन ना जायाखै, नोंथांमोननि गेजेराव सोरबा इसोरजों इउज खालामजागोन ना जायाखै। जुदि इउज खालामजाबायब्ला नोंथाङाबो दिनै इउज खालामनो हासिगोन। आरो नोंथांनि इउज खालामनाय लोगो लोगो नोंथांजों इसोरा अस्त्र बादि बाहायजानानै नोंथांनि आर'जखौ खोनासंनानै नोंथाङा गिनायखौ मोनगोन। आं दिनै गोलाव बुंनो सानासै, जास्ट आङो दसेल' सर्ट टाइम स्टाडि खालामनाय जादों। बेनिखायनो आङो जिखिनि बुंबाय इसोरा बेवहाय जोंखौ फोरमायथोंसै।